हाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय दिनै आङो फैदों बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमायावहाय आङो दिनै जि थासारि सोलिगासिनो दं दिनै माने आबुङै जायाखै बेयो जागोन 20-23 आरो 22 अक्ट' लास्ट स' दिनै जि थासारि सोलिगासिनो दं जि बानायनाय जि रेडि जाजोबाखै आबुङै जाजोबाखै थेवब्लाबो बिनि थाथायखौ आङो नोंथांमोननि सेराव दिन्थिनो लादों बेखायनो ब्लगखौ माने मोजाङै क्लियारलि दिन्थिनो नाजागोन स' नायबाय था नैबे समावहाय आंजों दं महिलारि वाइड एंगल चेनेलनि बिगोमा सार बिथाङा आंजों दं सारजों आङो एसे मोगा मोगि लागोन स' हाय सार बिथाङा बेबायदिनो खुंगा 52थि बोसोरसालियाव जि जथुमा बर' थुनलाइ आफादनि बेनि सोमोन्दै सार बिथांखौ एसे बुंफोरना होनो थाखाय खावलायनाय स' गासै नायगिरि लोगो नोंथांमोन बिथाङा जोबोर मोजां ब्लग भिडिअ खालामगासिनो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे हेल्प हो स' बिथाङा बुंनाय लेखा आं दिनै दंफैयो 52थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जा मेन गेटआव जों नैबे समाव दङ लोगोसे बेयो जाहैबाय रुंसारि लम्बुधर बर' गोसोखां जा गाहाय लांगोना मेन गेट बेयो लोगोसे बेयो खैराबारियाव आरो बेयो उदालगुरि जिल्लानि जागायजेननाय आरो बाक्सानि जोबथा सिमा स' बेयो खालारा जाहैगोन 20-21-22 स' नोंथांमोनखौ गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे जायगासिम लैहोर फैनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसे कमिउनिकेशना बेस्ट वेआ जागोन जोंना खैराबारि रेलवे स्टेशन मेबि 1 किल'मिटारनि जानथायाव जानो हागौ प्रपार बुंनो हाया अब्लाबो बेसेबांआनो जागोन लोगोसे नोंथांमोना जुदि बासजों फैयोब्ला बायहाटानिफ्राय थोंजों गरेस्वरनिफ्राय नोंथांमोना नै लामाजों फैनो हागोन लोगोसे गासैबो कमिउनिकेशना मोजाङानो स' नोंथांमोनखौ फैनो खावलायबाय लोगोसे नैबे फंबाया आंखौ बिथांनि चेनेलाव मोगा मोगि लानायनि थाखाय साबायखर स' नोंथांमोना बिथांखौ हेल्प होदो सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आंनि चेनेलाव एसे मोगा मोगियाव नुजाथि होनायनि थाखाय थेंक इउ आसा खालामदों नोंथांमोनाबो सार बिथांमोननि भिडिअखौ नायो जानो हागौ बिथांनि चेनेला जाबाय महिलारि वाइड एंगल नोंथांमोना बिथांखौ नायोब्ला बिथांखौ हेफाजाब हो बिथांजों लोगोसे थाबा बिथाङाबो जोबोर मोजाङै माने भिडिअफोरखौ आपल'ड खालामो स' नोंथांमोना हेफाजाब होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोसे सारजों लोगोसे दङ बिथाङा बर' मिक्सार इउटुब चेनेल बिथाङा बर' मिक्सार इउटुब चेनेलनिफ्राय फैदों सार बिथाङाबो थेंक इउ सार बिथांखौबो फंनैसो दिनै जोङो बहाय फैदों बे बोसोरसालिया जि 52थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जि जथुमा बे खैराबारियाव जादों रुंसारि लम्बुधर बर' गोसोखांनि बानजायनायाव नङा होमबा गाहाय लांगोनाया स' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै मोनसे जों बेवहायनो भिडिअ खालामनो होननानै फैदों महिलारि वाइड एंगल जि इउटुब चेनेल बिथांजों लोगोसे आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो आसा खालामो फंबायनि जि चेनेलखौबो नोंथांमोना जाहाथे नायो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो बेखौनो आं बयखौबो खावलायबाय थेंक इउ सारनि चेनेलनि मुङा आंनि चेनेलनि मुङा बर' मिक्सार इउटुब चेनेल नोंथांमोनाबो गोबाङानो नायो जानो हागौ सार बिथांनि चेनेलखौबो बर' मिक्सार इउटुब चेनेल नोंथांमोना नायोब्ला सार बिथांखौबो हेफाजाब हो लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि सार बिथांखौबो एसे हेफाजाब हो माने बर'नि जे इउटुबार्स बिथांनि उनावबो एसे गोसोआव थुलुंगा मोनो जाहाथे गोजौ फारसे दावखोलांनाय हेफाजाब मोनो बेनिसै आसा फारनायजों लोगोसे सार बिथांमोनखौ लोगोसे साबायखर बावो फंबायखौबो सापर्ट खालाम जेसेबां हायो एसेबां आरो फंबायखौबो खावलायो जोंहा मोनसे एस'सियेसन दङ बे एस'सियेसनाव जाहाथे जों जइन जाफायो नङा होमबा थेंक इउ थेंक इउ
बे नुथाया जादों गाहाय सावरायसालिनि नुथाय सावरायसालिखौ गोबां गेदेर आरो गुवारै खालामनाय जादों बयनिबो सुजुग सुबिदाखौ नायनानै आरो बे जादों सावरायसालिनि सोरगिदिं थानाय नुथाय बेयो जादों मेन स्टेज मेन जौसां मेन जौसांनि जि दायो डेक'रेसन सोलिगासिनो दं बेयो जादों मेन स्टेजनि डेक'रेसननि नुथाय जोंनि जि गाहाय सावरायसालि बे गाहाय सावरायसालिखौ गोबां साजायनाय जादों बेजों लोगोसे बेयो जादों बेनि सोरगिदिं थानाय नुथाय बेनि सोरगिदिं बेनि मेन गेट जिहेतु मेन गेट दं गाहाय दरखं बे गाहाय दरखंनि सेरावनो जोंहा गाहाय सावरायसालियाबो दं बे जादों सोरगिदिंनि नुथाय गाहाय सावरायसालिनि सेरनि नुथाय बेयो जादों गाहाय जौसां मेन स्टेज जोंहा गाहाय सावरायसालिनि गाहाय जौसां मेन स्टेज जादों बियो बेयो जादों जोंहा बर' थुनलाइ आफादनि नेरसोन बेयो जादों डेलिकेट सालि बेयाव डेलिकेट जगोन बे डेलिकेट सालिखौबो जोंहा गोबां गेदेरै बानायनाय जादों दायो नोंथांमोना जा नुथायखौ नुगासिनो दं बेयो जादों दिन्थिफुंसालिनि नुथाय मिन्स पदरखनि नोंथांमोना दायो नायगासिनो दं पदरखनि दिन्थिफुंसालिनि नुथाय बेयाव गोबां रोखोमनि दिन्थिफुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे जौसाङा जादों दिन्थिफुंसालिनि मोनसे स्टेज जौसां दिन्थिफुंसालिनि जि जौसां बेखौ नोंथांमोना दायो नायगासिनो दं बेजों लोगोसे बेवहाय गोबां रोखोमनि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोन बयखौबो बरायनाय जादों बेखायनो नोंथांमोन बयखौबो लोब फैनानै बाहागो लाफैगोन होननानै जों बयबो आसा फारियो बेजों लोगोसे नोंथांमोननि जि लोब बाहागो लानाय बे बाहागो लानायजोंनो बे हाबाफारिया आबुङै जाफुंगोन बेखायनो नोंथांमोना बे हाबाफारियाव बयबो लोब फैनानै जोंनि जि बर' थुनलाइ बे बर' थुनलाइखौ गोजौ फारसेसिम दावखोहोनायाव हेफाजाब होगोन आरो लोगोसे बयनिबो सिगाङाव सिनायथि होनायाव हेफाजाब होगोन होननानै जोङो आसा फारियो बेखायनो नोंथांमोना बयबो लोब फैनानै बाहागो लाफै गोजोननाय लाफै बेजों लोगोसे गोबां सोलोंनोबो मोननो हागौ बेखौ जोङो इयुनाव मोनथिसिगोन बेखायनो नोंथांमोन बयबो लोब फैनानै बाहागो लाफै बे जादों दिन्थिफुंसालियाव मोनसे माने दालां बानायनाय जादों मोनसे दालां बे दालांखौ बानायनाय जादों नोंथांमोना नुनो मोनदों बेफोर गासैबो जादों दिन्थिफुंसालिनि मोनसे नुथाय दिन्थिफुंसालियाव जिफोरबायदि नुथाय बानायबाय थादों दायो जि बानायबाय थानायनि जि नुथाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे दालाङा जादों दिन्थिफुंसालिनि मोनसे नुथाय जोबोद गिदिरै बानायनाय जादों दिन्थिफुंसालिखौ माने पदरखनिखौ गोबां गिदिरै दिन्थिनाय जादों दायो रावबो बेवहाय माने दिन्थिफुंगिरि बिथांमोना गैथ'वा दायो जास्ट बानायबाय थानाय जादों नोंथांमोना नायनो हागोन बेयावहाय मोनसे बर' माहारिनि गेजेराव जिफोरबायदि न'खर सोलियो बे न'खरखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों नेरसोनजों बिथांमोना दिन्थिनो नाजादों बेयावहाय गंसे न'खर जानोब्ला मा थानांगौ मा थानाङा बेखौ बिथांमोना दिन्थिनो नाजादों बेयावहाय न' बानायनाय जादों आलादा आलादा न' बेवहाय दासिमबो आबुङै जाफुंजोबनायखौ जोङो नुनो मोनाखै मानो होनब्ला दासो बानायगासिनो दं मानो होनब्ला जोंहा बे जथुम्माया जागायगोन 20निफ्राय बेवहाय दायो बानायदों बे जादों जोंहा आफा आनान गसाइ बोराइ बाथौनि जिरायसालि एबा जोङो जाय आफा आनान गसाइखौ मोननो थाखाय जेराव जोङो खुलुमनाय जायो बोर मोननो थाखाय जोङो खुलुमनाय जायो आफा आनान गसाइनि बाथौ थानसालि
बै साइडआवहाय जोङो नुनो मोन्दों जोंहा आंखौ बाहाय जोङो बयबो बिदिहाय बाहायनांगौ डास्टबिनखौ जोङो बाहायनांगौ आंखौ बाहाय होनानै लिरनानै दोननाय जादों बेयावहाय बेयो जादों न'नि उन फारसेजों जायनि नुथाय बेयावहाय अमा गन्द्राखौबो जोङो नुनो मोन्दों बेयावहाय अमा दंना गैयाथाय थारैनो अमा दं माथाम अमा दं जाथावनाहाय जाजासिगोन अमाया बेवहाय माने बर' न'खराव बोरैहाय सोलियो बोरैहाय थासारि सोमजियो बेखौ बिथांमोना दिन्थिनो मोजां रोखोमै दिन्थिनो नाजादों न' बानायनानै दै हाखर बानायनानै अमा गन्द्रा बानायनानै बाथौ बानायनानै बेयाव माइ गायनायनि नुथायखौबो दिन्थिनाय जादों बेयाव दब्लायसे माइ गायनाय जादों माइआ उनावहाय देरबोला माइ फिथाइ थायगोन होननानै जों सानो मानो होनब्ला जेरै माइखौ गायो बिदिनो गायनाय जादों जोबोद मोजाङै रज'दोंबो नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजाङै माइ गायनाय जादों मानो होनब्ला बेवहाय बर' न'खराव बोरैहाय थासारि सोमजियो बेनि सायाव मोजाङै बेखेवनानै न' बानायनानै बिथांमोना फोरमायनो सानदों सुबुं माहारिनि गेजेराव फोरमायनो सानदों जे बर' सुबुंनि न'खराव बोरैहाय सोलियो बोरैहाय थासारि सोमजियो बेनि सायाव बिथांमोना दिन्थिनो नाजादों नोंथांमोना नायनो हागोन जे बेजों लोगोसे माइ गायनायजों लोगोसे बेयाव खोथियाबो फोनाय जादों खोथियाखौबो नोंथांमोना नायनो हागोन बेयावहाय डास्टबिन बाहायनाय जादों बेयावहाय लिरना दोननाय जादों आंखौ बाहाय होनानै मानो होनब्ला जोङो बयबो डास्टबिनखौ बाहायनाया गाहाम नै डास्टबिन बिथाङानो बुंना लादों जे आंखौ बाहाय होनानै स' बेखायनो जोङो डास्टबिन बाहायनाया मोजां मानो होनब्ला बे जादों मोनसे आबाद फोथार बे आबाद फोथाराव बे जथुम्माखौ खालामनाय जादों बेखायनो जोङो बे आबाद फोथारखौ खहा खालामाजासे जोंनि आबादारि बिथांमोनखौ अनसायनानै जोङो डास्टबिन बाहायनांगौ जेब्ला बेयाव प्लास्टिक गारगोन बा गाज्रि मुवा बेसाद गारगोन अब्ला बे आबाद फोथारा इयुनावहाय लागै आबाद खालामनो हायै अबस्थायाव फैगोन बेखायनो जोङो बेयावहाय डास्टबिन बाहायनाया मोजां बेजों लोगोसे बेयो जादों दिन्थिफुंसालिनि मेन गेट दिन्थिफुंसालिनि गेट बियो दासिमबो बिनि खामानिया सोलिगासिनो दङ बेवहाय जोङो मार्च पास्ट फोरोंनायनि नुथायखौ जोङो नुनो मोन्दों जोंहा भलेन्टियार बिथांमोनखौ मार्च पास्ट फोरोंनायनि जोङो नुथायखौ नुनो मोन्दों मानो होनब्ला जोंहा मोनसे खुंथाय खुंनो गोनांब्ला बेवहाय गोबां भलेन्टियार्सनि गोनांथि जायो आरो बिसोरखौ ट्रेनिं होनायनि गोनांथि जायो बेखायनो बिथांमोनाबो गाजा गोमजायै बिथांमोनखौ फोरोंदों ट्रेनिं होदों भलेन्टियार्स बिथांमोनखौ दायो नोंथांमोना जा नुथाय नुगासिनो दङ बेयो जाहैदों भलेन्टियार्सनि जि थाम टिम खालामनाय नुथाय बेनि नुथायखौ नोंथांमोना नुगासिनो दं बेजों बिथांमोना जि भलेन्टियार्सफोरनि जि थाम टिम रेडि खालामनाय बेनि जि प्रेक्टिस बे प्रेक्टिसनि जि नुथाय बे नुथायखौ नोंथांमोना दायो नुगासिनो दं नोंथांमोना दायो बिथांमोननि जि थाम टिम खालामनाय बे जि 59थि बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा बेनि जि थाम टिम खालामनाय नुथाय बेयो जोबोद गाजा गोमजायै सोलिगासिनो दं नोंथांमोना नुनो मोन्दों जोबोद गाजा गोमजायै सोलिगासिनो दं बेखायनो नोंथांमोन बयबो गाजा गोमजायै फैगोन होननानै जोङो आसा फारियो बेजों लोगोसे बयखौबो थुलुंगा होफैगोन होननानै जों आसा फारियो
बेयो जादों मेन गेटनि सेरावनो आङो दिनैनि जि आंनि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानदों आसा खालामदों नोंथांमोन बयबो बे हाबाफारियावहाय बाहागो लागोन बयबो लोब लोब फैनानै बाहागो लागोन थावनिया जादों डिस्ट्रिक्टआ जादों उदालगुरि जे जायगाया जादों खैराबारि दावहारु फोथार बे दावहारु फोथाराव बे हाबाफारिखौ लानाय जादों जोबोद गाजा गोमजायै खालामनाय जादों नोंथांमोन बयबो फैनानै बाहागो लाफै इन्जय खालामफै मोजां रोखोमै बयबो फै बाहागो लाफै जोंनि गावनिनो हारिनि बयबो अनसाय बर' थुनलाइया जौगानायाव बर' हारिया जौगानायाव बयबो हेफाजाब होफैगोन होननानै जों आसा फारियो बेखायनो जिफोर थासारि बे थासारिखौ आङो नोंथांमोननो आबुङै दिन्थिनो नाजाबाय नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ गोसोआव थुलुंगा मोनदों जानो हागौ नोंथांमोना फैब्ला आरो बेनिख्रुइबो बांसिन साबजानाय मोनगोन मानो होनब्ला दायो बानायगासिनो दं इयुनाव आबुङै जेब्ला जागोन आबुङै जेब्ला जाफुंजोबगोन अब्ला नोंथांमोना गोबां गोजोननाय लानो हागोन बेखायनो नोंथांमोन बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफै आरो बे हाबाफारिया जाफुंसार होनायाव हेफाजाब होफै बेखौनो आसा फारिनायजों लोगोसे आंनि जि दिनैनि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ मोजां मोनदों लाइक खालाम शेयार खालाम गोबांनिख्रुइ गोबां शेयार खालाम मानो होनब्ला बयबो मोनथियो जाहाथे इनफरमेसनखौ मोनो जे बे हाबाफारिया जोबोर गाजा गोमजायै जानो थांगासिनो दं जाहाथे गोसोआव थुलुंगा मोननानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बेखायनो गोबांनिख्रुइ गोबां शेयार खालामगोन होननानै आङो आसा फारियो नोंथांमोनखौ बेजों लोगोसे आङो दिनैनि जि ब्लग बे ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर इयुननि जिफोर ब्लग बे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै आसा फारिनायजों लोगोसे बेखिनियावनो दिनैनि ब्लगखौ आङो फोजोबनो सानबाय